खुलुमबाय आंनि गोदान आपडेट चेनेलखौ नायगिरि नोंथांमोनखौ आं दिनै नोंसिनो जोबोर मोजां स्पेशल भिडिअ लाबोदों। जायफ्रा नायनो गोसो इन्ट्रेस्ट दङ भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो जायफ्रा नायनो इन्ट्रेस्ट गैया भिडिअखौ नायाबानो जागोन। आं दिनै नोंसिनो खोन्थागोन जों अनलाइन जों माबोरै बार्थ सार्टिफिकेटखौ एप्लाइ खालामो आरो एप्लाइ खालामनानै जोङो बार्थ सार्टिफिकेटखौ माबोरै डाउनलड खालामो आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोनखौ बुंनो सानो जायफ्रा गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नाय अब्ला नोंसोरो फारसेनिफ्राय बुजिजोबगोन आरो गावबागावनि मबाइलावनो बानायना लानो हागोन। आं दा नोंसिनो खोन्थादों मबाइलजोंसो नोंसोरो कम्पिउटार बा मबाइलजोंनो बानायनो हागोन। अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामलांला नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। अब्ला नोंथांमोन पेजआ बेफोरबायदि गेवगोन बेयाव नायबानो जाबाय नोंनावबो बेफोरबायदि गेवगोन। आं डिसक्रिप्शनाव लिंक होना दोनदों नोंसोर बे लिंकआव थुबानो डाइरेक्ट नैबे पेजआव फैगोन बेनिफ्राय नोंसोर बानायनो हागोन। अब्ला लोगोफोर नोंसोर नायलांबानो जाबाय फारसेनिफ्राय नङाबा नोंसोरो बुजिनाय नङा नायग्रोना ला भिडिअखौ बिनि उनाव नोंसोर बानायबानो जाबाय। फार्स्टआव नोङो बेयाव लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय बेयाव आसामिस दङ बेयाव नोंसोरो नैबे गोजौनि खनायाव थुबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव दङ इंलिसखौ सायख'बानो जाबाय नों माखौ मोजां मोनो बेखौ सायख'नानै नोङो सुइस खालामबानो जाबाय। अब्ला आं इंलिसखौ खालामसै। नाय फारसेनिफ्राय नङाबा बुजिनाय नङा जायफ्रा गोदान अनलाइन चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेफोरबायदिनो गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय बेयाव नायबानो जाबाय। नोङो दासो फार्स्ट नोङो एप्लाइ खालामनो नागिरदोंबा नोङो नैबे रेजिस्टाराव थुनानै होबानो जाबाय। खनसे रेजिस्टाराव थुनानै होबाय आङो बिनि पेजआ बेफोरबायदि फैगोन। बेयाव नाय आं फारसेनिफ्राय नोंसोरनो क्लियार खोन्थागोन। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय बेयाव नोंनि फुल नेमखौ होबानो जाबाय बेयाव फुल नेमखौ होदो बिनिफ्राय बेयाव इमेल आइडि नोंनि जिमेल आइडिखौ बेयाव होबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव मबाइल नाम्बार दं मबाइल नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय इन्टार मबाइल नाम्बाराव। बिनिफ्राय बेयाव पासवर्डखौ बे इन्टार पासवर्डआव होबानो जाबाय। पासवर्डआ बेयाव होखादों नैबेयाव एग्जाम्पल लिरनानै होखादों बेफोरबायदि जानांगौ पासवर्डआ। बिनिफ्राय बेखौ होखांनायनि उनाव बेयाव नायबानो जाबाय सेलेक्ट स्टेट नोंनि स्टेटखौ नोङो सायख'नानै होनांगौ बेयाव खनसे थुनानै होदो। बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव दङ नोंना अबेयो स्टेटआ बेखौ सायख'बानो जाबाय। आसाम बा आसाम आं आसामखौ होबाय। बिनिफ्राय नैबेयाव केपसा दं 557578 बेखौ नैबे इन्टार केपसायाव होबानो जाबाय। बेखौ होनायनि उनाव बे साबमिटआव थुबानो जाबाय। अब्लानो नोंनि बे बार्थ सार्टिफिकेट एप्लाइ खालामनाया रेजिस्ट्रेसन जागोन। अब्ला रेजिस्टार जाखांनायनि उनाव नोंसोरो बेक थांफिनबानो जाबाय। आंनिया अलरेडि खालामना लाखाबाय आं सिगाङावनो बिनिफ्राय आं बेक थांफिनसै। अब्ला बेक फैफिनबाय आङो बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयावथ' जों रेजिस्टार खालामना लाबाय बिनिफ्राय दा जोङो पासवर्ड रेजिस्टार खालामनाय इउजार आइडिफोरखौ नैबेयाव जोङो लगइन खालामगोन बेयाव लगइनाव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला लगइनाव बेफोरबायदि पेज गेवगोन। नोङो अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय नोंसोरो नैबे सेकेन्ड अपसनाव थुबानो जाबाय। नायबानो जाबाय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवफैबाय बेयाव नायबानो जाबाय। दहाय जोङो नाम होदोंमोन इमेल आइडि होदोंमोन बिनिफ्राय बेयाव पासवर्ड होदोंमोन बेखौ जों बेयाव सेम टु सेम होफिनबानो जाबाय। बिनिफ्राय नैबे दङ 349326 बेखौ बे केपसाखौ नैबे केपसायाव नोंसोरो होबानो जाबाय। बिनिफ्राय नैबे गाहायाव नुदों लगइनाव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला आंनि बे दोनखानाय पासवर्ड आइडिफोरखौ आं बेयाव होनोसै नोंसोरबो होबानो जाबाय बेयाव फिलआप खालामबानो जाबाय बिनि उनाव लगइनाव थुनानै होबानो जाबाय। अब्ला आं थुनोसै नोंसोरबो थुबानो जाबाय। अब्ला आङो फाइनालि बेयाव होजोब्बाय आङो नायबानो जाबाय गोजौआव इमेल आइडि होबाय बिनिफ्राय बेयाव पासवर्डखौबो होबाय। बिनि उनाव जोङो दा लगइनाव थुनानै होबानो जाबाय। लगइनाव थुबाय आङो नोंबो थुदो। मोजाङै नायना बानाय नङाबा नोंसोरो रोंनाय नङा। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन बेखौ नोंसोरो एसे बोखोना लाबानो जाबाय। बेयाव दङ थ्रि डटआव खनसे थुनानै होबानो जाबाय आगदाखै खनायाव। बिनिफ्राय बेयाव दङ अपसन नुदों बेयाव मोनब्रै अपसन बेयाव नोंनि नामा फैगोन। बिनिफ्राय नोंसोरो नैबेयाव नायबानो जाबाय नैखौ थुबानो जाबाय एप्लाइ फर सार्भिस बे एप्लाइ फर सार्भिसआव खनसे थुनानै हो। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन बेयाव नायबानो जाबाय भिउ अल एभेलेबल सार्भिस बे गाहायाव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला फाइनालि बिनि पेजआ फैबाय बेयाव नायबानो जाबाय नोंसोरो बेयाव गोजौआव आसाम दङ बिनिफ्राय बेयाव नोंसोरो सार्च खालामबानो जाबाय बेयाव सार्च दंखायो अपसन बेयाव नोंसोरो खनसे थुनानै होदो। बिनिफ्राय नोंसोर मा लिरनांगोन जोङो बार्थ सार्टिफिकेटखौ जों एप्लाइ खालामगोन बिनि थाखाय जोङो बेयाव लिरनांगोन
बार्थ होबानो फैगोन, बेयाव नायबानो जाबाय। बार्थ होबाय आङो, बे गाहायाव दङ बार्थ रेजिस्ट्रेसन, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय नोंसोरो। अब्ला बिनि फेसा बेफोरबायदि गेवगोन, नोंसोरो बेयाव स्क्रिनाव खनसे टाच खालामनानै होबानो जाबाय आखाइखौ। अब्ला बेफोरबायदि गेवबाय, बेयाव अब्ला नोंसोरो गोजौआव बोखोबानो जाबाय बेखौ। फारसेन फैनाय नङाबा बुजिनाय नङा। अब्ला नायना लादो, बेयाव नोङो बार्थ सार्टिफिकेटखौ नोङो जोनोम सार्टिफिकेटखौ एप्लाइ खालामनो थाखाय, अनलाइनाव एप्लाइ खालामनो थाखाय बेयाव नोङो बेयाव गासै डिटेल्सफोरखौ होबानो जाबाय। बेयाव दङ नेम, बिनिफ्राय बेयाव मबाइल नाम्बार दङ, बेयाव रिलेसन, बेयाव इमेल आइडि, जेन्डार, पान कार्ड नाम्बार, आधार कार्ड नाम्बार नोंसोर गासिबो होजोबबानो जाबाय। बेयाव नोंसोरो लिरबानो जाबाय बबेयाव जोनोम जानाय, बिनि जोनोम डेट बेफोरखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय जेन्डार बेफोरखौ होजोबबानो जाबाय। फादार मादार गासिबो बेफोरखौ होबानो जाबाय। बेयाव ओंखारजोबखागोन स्टेट डिस्ट्रिक्ट गासिबो ओंखारजोबगोन, भिलेज, पिनकड बेफोरखौ गासिबोबो होजोबबानो जाबाय। बेयाव गासिबोबो होजोबखांनायनि उनाव नोंसोरो गाहायाव नुगोन, बेयाव नायबानो जाबाय। बे केपसाखौ नैबे केपसायाव होबानो जाबाय। बे केपसायाव होखांनायनि उनाव नोंसोरो थुनांगोन नैबे साबमिट। साबमिटआव खनसे थुनानै होबानो जाबाय नोंसोरो। साबमिटआव थुनायनि उनाव बिसोरो मोनसे लेखा हरगोन, नोंनिया साक्सेस जाबाथाय लेखा होगोन। बे लेखाखौ नोंसोरो स्क्रिनशट लाबानो जाबाय। स्क्रिनशट लाखांनायनि उनाव नोंसोरो उनाव बिनि स्टेटास नायनो हागोन जे नोंनि बार्थ सार्टिफिकेटआ एप्लाइआ जागोन ना जायाखै, आरो जाबायबा नोंसोरो बेयावनो नोंसोर डाउनलड खालामना लानो हागोन। अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायनानै बुजिबायबो जानो हागौ, आरो बुजियाखैबा नोंसोरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना सोंहरबानो जाबाय। कमेन्ट बक्सआ लांदाङै दङ। अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ, आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। आं एप्लाइ खालामा, आंना दंखायो, बिनिफ्राय आं नोंसोरनो खोन्थाहरबाय बेखौ। बेयाव सिम्पोल ओरैनो गोरलैसो, बेयाव नोंसोरनि नाम होदो, मबाइल नाम्बार होदो, बेयाव गासैखौबो नोंसोरो फिलआप खालामजोबबानो जाबाय। बिनि उनाव नोंसोरो साबमिट थुदो। साबमिट थुबाथाय बिसोरो एक्सेप्ट खालामगोन। उनाव नोङो सप्तासे बा सप्तानैनि गेजेराव नोंसोरो बार्थ सार्टिफिकेटखौ मोनगोन, आरो नोंसोरो स्टेटास नायबानो जाबाय। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आङो। माबाफोर बुजियाखैबा नोंसोर सोंहरबानो जाबाय। अब्ला लोगोफोर आं बुंलांनो बावदों, बेनि वेबसाइट लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होदों। जायफ्रा बानायनो गोसो डिसक्रिपसनाव मोनगोन। डिसक्रिपसनाव मोनबाथाय डाइरेक्ट नोंसोरो बे पेजआवनो फैखागोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। बाय बाय, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन।